आंबो जों सानैजों मोजां मोनलायबाबो दुखु दा मोनसै आरोना जों सानैजों मालाबाबो जिन्दगि मोनलायखाया आरोना खिन्थु नोङो जानगार जादों आंनिफ्राय जानगार जाना थानो सना हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनो थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै ओमफ्राय लोगोफोर दिनैनि माने कन्टेन्टआ जेबो जानाय लोंनाय मावनाय दांनायनि नङा दे लोगोफोर माने दिनैनि भिडिअआ जाबाय इसे माने आलदा रोखोमनि जागोन आरो नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ बुजिखाबाय जानांगौ दासान्दि सोलिफुबाय थानाय ट्रेन्डिं आरोना ट्रेन्डिंसो बुंसिगोन आं लोगोफोर सोलिफुबाय थानायखौ माने फंनैसो रायलायनो नोंथांमोनजों ओंखारबोबाय आं लोगोफोर बेसेथो मावनाय दांनायखौ नायबावनो नोंथांमोना बेकारसो माने मोनलायलाङो खायसे खायसे नायग्राफोरा ओंखायनो आङो दिनै भाइरेल भिडिअनि सायाव फंनैसो माने नोंथांमोनजों रायलायनो फैदों आरोना लोगोफोर ओरैबायदि माने आयौ माने दा बुंसैहाय लोगोफोर बोराय बुरैफोरावनो बेफोरबायसा लाभ स्ट'रि बेफोरबायसा माने मोजां मोनलायनायनि मोन्थाय दङ होननानै आं माने कुनु दिनबो सानफेराखैमोन आरोना लोगोफोर दिनै संसार जाबाय हौवा हिन्जाव हाबा जालायनानै गोसो गोरोबलायनानै गथ' गथाय बिसि फिसा ज' जाजाय संसार जालाङो निजिनि संसार थाखानानैबो आरो गुबुनजों गोसो थोलायनायनि माने मोन्थाय दङना लोगोफोर मोन्थाय दं होननानै आङो माने जिबनावबो सानाखैमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दा ससियेल मिडियायाव माने मा होनो इदिखौ फेसबुकनि जुग इउटुबनि जुग जानानैसो माने मिथिबाय आरोना बोराय बुरैफोराबो जे इफोरबायसा माने एसेबां थार गोसोजों मोजां मोनलायो होननानै आं सानामोन दिनै लोगोफोर माने मिनिनोबो ओंखारो आङो दा माने सोलिफुबाय थानाय रन्जया गावनि गोसो गोरबोनि एकदम मोजां मोननायखौ माने बिखा बिख्लोनिफ्राय माने जुजायनि अरा जेरै खामो रोफो बेफोरबायसा माने दोरफो खामनानै माने जिफ्ले जुमनाय गाबगु खुगु बेसेबा फोरमायना लायनो आरो गावनि गोसोथोनायखौ सना दिनैयो बे रन्जया लोगोफोर बे रन्जया एसेबांबा गावनि गोसो थोनायखौ फोरमायनानै बा गाबलायनानै बिदि दुखु फोरमायलानानै जेरै गावनि गोसो गोरबोजों बेफोरबायसा बाथ्रा रायलायनायखौ बै जेन'बा केमप्राइनि हौवाया खोनाब्लाथाय नुब्लाथाय मा सानगोन बिनि बिखाया मा जागोन केमप्राइनि हौवानिया आरो गावनि बिसिनि गावनि हिन्जावनि गोसोआ मा सानगोन जे गुबुन हिन्जावखौ माने बेफोरबायसा गोसो थोनानै गोसो गोरबोजों गोसोथोनानै आरो बिदि गाबनानै फोरमायबावोबा होमबा बै हिन्जावनि गोसोआ मा जागोन आरो बै हौवानि गोसोआ मा जागोन केमप्राइनि हौवानि गोसोआ मा जागोन आरो रन्जयनि हिन्जावनि गोसोआ मा जागोन जुदि रन्जयनि हिन्जावनि जायगायाव आं थानायमोनब्ला आं रन्जयखौ माब्लाबाबो माने गारनाय नङामोन आं नोंथांमोना मा बुङो लोगोफोर बिमामोन नोंथांमोना मा सानो आं इफोरबायसा ससियेल मिडियायाव फैनानै आखाइ खबज'नानै आं निमाहा बियामोन जेरै दा रन्जननि हिन्जावा निमाहा बिदों दे ससियेल मिडियायाव आंनि हौवाखौ माने निमाहा होदो खेबसेखौ इफोरबायसा माने मा होनो आङो माने रुजु रुमु संसार जानो होदो ओरै होननानै मा ससियेल मिडियायाव फैनानै आखाइ खबज'नानै माने बुंफैदों आरोना हौवानि थाखाय निमाहा बिदों खिन्थु आङो रन्जयनि हिन्जावनि जायगायाव जानायमोनब्ला आं बेफोरबायसा निमाहा बियामोन लासिंसिंनो आङो माने ससियेल मिडियायावनो ओंखारनाय नङामोन आयौ लासिंसिं आरो केमप्राइनि जायगायावबा आङो जानायमोनब्ला जुदि केमप्राइनि जायगायाव आं जानायमोनब्ला आं ससियेल मिडियायाव माब्लाबाबो माने ओंखारामोन आरोना इफोरबायसा माने जानायबो जायोबो नंनायबो नङैबो गाबनानै देखायलाबायबा जाया नों जानानै थांबाय नोंनि केरेक्टारा लेसखा जेन'बा नोंनि आखुआनो गाज्रिब्ला नोंनि आखुआनो गियानानो जुदि गाज्रिथारबा मानसिफोरनि सिगाङाव बा ससियेल मिडियानि सिगाङाव गाबफ्लानानै मिसाखौनो निमाहा बिब्ला बियो जागोन नामा जानानै थांखांनानै जेनेबा अखा हाखांनानै खफ्रि हमबा जागोन नामा लोगोफोर माब्लाबाबो जाया ओमफ्राय दायो नै केमप्राइनि हौवायाबो ससियेल मिडियायाव फैनानै माने निमाहा होनायनि बाथ्रा माने आगोलावनो नुदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय केमप्राइनि हौवायाबो सासे जाम्बासो होननानै आं बेखौ बुंगोन आरोना लोगोफोर निजिनि हिन्जावखौ बेफोरबायसा माने निमाहा होबाय थायोब्ला बै हिन्जावा बारलांगोन मानो होनब्लाथाय नोङो दायो रन्जयजों जेन'बा बदनाम जाबाय हमनानै ला दायो खेबसेखौ निमाहा होबाय होननानै आरो फिन खेब गुबुनजों थांनायावबो नोङो जुदि निमाहाखौनो होबाय थाब्ला होमबा बिनि आखला बांलांगोन ना बांलाङा लोगोफोर बांलांगोन ना बांलाङा ससियेल मिडियायाव बिदि फैनानै निमाहा होबाय थानाया माने जाया आरो
जेन'बा गुबुनखौथ' बुंनो थायाखै आङो जेन'बा निजेनि हौवा आंगोनि हौवाया माने बेफोरबायसा माने मा होनो लाइ होदावनाङा आरोना ओमफ्राय जेन'बा हिनजावफोराबो लाइ होदावनाङा हौवाफोराबो लाइ होदावनाङा आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो इसोरनिखौ माने मा होनो ससियेल मिडियायाव नायनो बालायबाय आयौ रन्जयाबो रन्जय आरो केमफ्रायाबो केमफ्राय जेन'बा गावसोरो एसेबांबा गाज्रि माने भाइराल जानानै थांबाय बिसोरनि मा होनो गन्थङाव इसेबो लाजिनाय गैया आयौ इसेबो लाजिनाय गैया बेबो होयो बेबो होयो बेबो बैनाबो हिनजावा होयो बैनाबो हौवाया होयो लासिं सिं ससियेल मिडिया गावसोरनिल' आरोना ससियेल मिडियायाव आयौ सोरबा रोङिखौ माने सिखायसो होननानै फोरोंनायसो जादों सोरबा रोङिखौ ओमफ्राय जियानो जा नोंथांमोना माने बुंनाङा आरोना नोंथांमोना माने सोरबा बेयावनो होनहरलायगोन आरो नोंहाबो जानो हाया नोंहाबो मानो हाया इफोरबायसा खिन्थु इफोरबायसा नङा सासेनि लोगोआवनो सानै साथामनि गोसोआ बेफोरबायसा नङा आरोना आं सानो दा बिमामोन जुदि संसार जालायनायावनो गथ' गथाय ज' जाजाय संसार जाफुनायावबो गोसो थोलायनायनि मोन्थाय दं होननानै नोंथांमोना सानोब्ला बियो माब्लाबाबो संसार जानो हाया आरोना बोराय बुरै समावबो एसेबां माने मा होनो इदिखौ एसेबां लाभ स्ट'रि थाबावो आं बोरैबा मोनलायलाङोहाय लोगोफोर जियानो जादोंला भिडिअखौ एसे नायना लाबानो जाबाय नोंथांमोना रन्जयनि माबाखौ आरोना एकदम लाभ स्ट'रिखौ आरो लोगोफोर नै आं बिराद गोजान जायगायाव दंफैयो आरोना आं सफैबाय हिमाचल प्रदेश सिमला होननाय जायगायाव आरोना नै सिमला होननाय जायगायाव दंफैयो आङो थारमाने मोनसे खोथा आरोना लोगोफोर थारमाने आं एकदम बिराद दुखु मोनदों आरोना केमफ्राय बिदि गाबबाय थानायखौ आं दुखु मोननानै आं सहायनो हायाखै आरोना एक्सुवेलि केमफ्राय बिराद दुखु जानो नाङा बिनानाव लेंबाय दिनैनिफ्राय जों सानैजों मोजां मोनलायनायखौ नों जानगार जादों आरोना मोजां मोनलायनायखौ सिमां बायदि सानदों नोङो सिमां बायदि गोदो जों सानैजों जिथु मोजां मोनलायदों बेखौ सिमां बायदि सानदों आरोना मालायनि खोथा लायै नों बिदि बखिनाङा खिन्थु आं नाम बुंनांगौबा गासिबो थांफाजोबगोन मानसिफ्रा नोंखौ थारमाने जाय मानसिया लाबोआ फैसा होनानै जाय मानसिया फैसा लानानै नोंखौ दोनबोआ बेखौबो आं गासिबो खिथाजोबनांगौ गासिबो नाम थांफाजोबगोन आरोना खिन्थु आङो जे गावखौबो खिथा रावखौबो फेमिलि न'खरखौ आङो सिफायनो साना आरोना अनेक बाथ्रा बुंनांगौबा आंबो दङ केमफ्राय सनासोनिफ्राय लांबाय आं बिनानावसो होनसै दिनैनिफ्राय थारमाने आङो मोजां मोननायखौ माथो खालामबावनो जों सानैजों मोजां मोनलायबाबो दुखु दा मोनसै आरोना जों सानैजों मालाबाबो जिन्दगि मोनलायखाया आरोना बेखायनो आंहाबो संसार दं आंबो हिनजावखौ बिराद अनो हिनजावनि जानगार आं थानो हाया नों बांद्राय दुखु मोननो नांला नोंनि दुखु मोननायनि खारना आंखौसो नोङो दुखु मोननो आं मिथिखायो गासिबो मिथिखाजोबो आं नों आंनि थाखायसो दुखु मोननानै भिडिअ बानायदों नोङो रावनिबो दुखु मोनाखै मिथिखायो आं खिन्थु नोङो जानगार जादों आङो आंनिफ्राय जानगार जाना थानो सनासोनिफ्राय लांबाय थायो आं सनानो गाबजियो नालाय बेखायनो थारमाने आंबो बिराद गोजान जायगायाव दंफैयो आङो नोंनि फनखौ मानो थाखाय हमनो हायाखै होननानै बुंबा आङो थारमाने आङो बिराद दुखु मोनदों आरोना आं मा मोखांजों नुजाबावनो गामियावबो थांनो हाला हिनजावाबो आंखौ सैनाय नंला बेखायनो आङो नुजानो हायाखै हिनजावनि फनखौबो आं हमाखै नोंनि फनखौबो हमाखै ओमफ्राय दा मबाइल अन खालामनाय लोगो लोगो नों गाबनाय नुदों गाबनाय माने नों फन खालामाबो आं हमनो हायाखै माने आं नों दुखु दाजा सनाल' होनबाय दायो आं माथो खालामबावनो नों जुदि मोजां मोनो आंखौ एथ' मोजां मोनो नोङो मोजां मोनबाबो आंखौ बावगारदो आंबो नोंखौ बावगारनो नाजानोसै आं बिराद गोजान जायगायाव खामानि मावना थानोसै आं नोंखौ बावगारथारनोसै दिनैनिफ्राय आं नोंखौ रायज्लायथारला नोंबो आंनो फन दाहर आं जिन्दगि फन हरला नोंनि लोगोफ्रा मा जाखादो सना नोंनि लोगोफ्रा रावबो फन हरा माथो नोंनि थाखाय सापर्ट गैया रावबो जासुला होननानै बुं मुथु होननानै बुं निगास होननानै बुं माथो नोंनि थाखाय रावबो सापर्ट खालामा भिडिअखौनो रावबो खालामा नोंनि थाखाय सापर्ट गैया रावबो जाय मानसिया भाइरेल खालामना होदों बे मानसिखौ आं मिथिजोब्बाय खिन्थु आं न'खरनि मानसिखौ बेखौ संसारखौ बरबाद खालामनो हाया आरोना फेमिलि गोनां न'खरखौ आं मालाबाबो सिफाया आं बिराद दुखु मोननानै दिनै भिडिअ बानायदों आरोना आं नै माबायावसो दंबाय हिमाचल प्रदेशआवनो नायल' सिनारिखौ नाय सिनारिखौ नायनानै बुं फाइनाल लोगोफोर नोंसोर आंखौ निमाहा होबायना आंनिनो गुलथि आंनि मोजां मोननायखौ आं मोनासै बेखायनो गावबागाव संसाराव गावबागाव सोलिनोसै आंनि हिनजावखौ आं थांनानै दिनांफोर जुदि निमाहा होयोबा आंनि हिनजावनाव थांनानै आं संसार जाहैनोसै मोजांनो हिनजावजों हाजिरा मावनानैबाबो आं हिनजावखौ फिसिगोन आरो केमफ्रायाबो नोंबो हौवाखौ हाजिरा मावनानैबाबो फिसि हौवायाथ' नोंना जाहोखा आं मिथिखायो उन्दु जायो सामफ्रामबो जौ लोङो होननानै आं मिथिखायो नोंनि फिसायखौ फोरों नोंनि फिसायखौ आंखौ लानांगौबा नोङो खस्थ' मावनाबो जाहो होननानै बुंदो सना आं बिराद दुखु मोननानै दिनै बानायदों आरो बिदिखौ आं रागा जोंनोबा दानो नैबाव थैनो हायो खिन्थु मानो थैनो आंना फेमिलि दङ न'खर संसार दङ आङो थैनांगौबा बिराद न'खर संसारखौ सोलायफिननांगौ
आंना हिनजावा बेसारा गाबगासिनो दं आं जेबो बुंनो हाला नों दुखु दाजासे खेबबाय सना बेखौनो बुंनो सानो जि जालांबाय आं नोंखौ दिनैफ्राय कन्टेक्टबो खालामनो हाला दिनैफ्राय रायज्लायनोबो हाला आं जेबो कन्टेक्टबो खालामनो हाला नोंखौ अननानै निमाहा होदों खेमफ्राय आं इसिनसि भिडिअ आं बारा थानो हाला सैज्य हाला आङो दिनैनिफ्राय जिन्दगि दारायलाय आंजों नोंखौ आं कन्टेक्टबो खालामा आं जेबो खालामा कन्टेक्ट होननायखौनो खालामला आङो दिनैनिफ्राय दे सना नों नुबाय बायदोंबा भिडिअखौ नों गाबोबा गाब दा बारा गाबनो नाङा गाबबा आं दुखु जायो गाबनो नाङा जों सानैनो मोजां मोनलायनायखौ मोनलायखाया मालाबाबो जायखिजाया बखिबाबो बखिनो नोंनि लोगोफ्रा नोंखौ रावबो सापर्ट खालामाखै जास्ला होन मथु होन लिंगास होन आरो अनसुमै होन राखावसि होन माइनाव होन बिसोर गासिबो फैसा जाना थाजोब्बाय खिन्थु नोंखौ रावबो सापर्ट खालामग्रा ओंखाराखै आं बिराद दुखु मोनदों आरोना बे खनसेखौ सापर्ट खालामना बुंनांगौना मोजां मोननायनि थाखाय नोंथ' मिथिखायो आं नोंखौ मिथिखायो रावखौबो मोजां मोना नों लोगोल' जायो मानसिफोरजों आंखौल' नों मोजां मोनो होननानै आं मिथिखायो नोंनि बिनानावा बेसेबां रायो नोंखौ आं गासिबो मिथियो नोंनि बिब'आ बेसेबां रायो आंखौ दानस'नो मानो होनो खिन्थु आङो मोजां नोंखौथ' आंखौ गारा थेवबाबो नों आंखौ गारनांसिगोन सना आंजों दिनैहाय कन्टेक्ट दा खालाम थैजासे आरोना बावगारनो सानदो आं जेबो गियाखैनो खिन्थु मोजां मोननायनि थाखाय आं दिनै गारनो थाखाय गिबाय आरोना आंनि मोजां मोननाया सैथोमोन आरोना सना नोंनि मोजां मोननाया सैथो नामा मिथिला आं खिन्थु नों आंखौ मोजां मोनो होननानै खिन्थाखायोमोन आरोना बेखायनो आं दिनै बिदिखौ बानायथारबाय दे सना आं सनसे एसेनोसै लोगोफोराखौ आं निमाहा होदो बिराद निमाहा होबा आङो न'आव थांनो संसार मोजां जाहैनोसै आं न'आव नोंसोर आंखौ अननानै लेंहरफिनोबासो थांगोन आं नङाबा थाङा जिन्दगि थांला आङो बावनो नांगौबा थागोन आङो नोंसोर आंखौ निमाहा होननानै लेंहरफिनबासो थांगोन